Hello guys, welcome to my channel Boro Educations. So guys, गोबां सम नोंथांमोनजों नुजायाखैमोन हरखाबै दिनै नोंथांमोननि सेराव नुजाफैबाय आरो लोगोसे नोंथांमोना दिनैनिफ्राय आंनि बे भिडिअखौ कन्टिन्युअसलि नुबाय थासिगोन बेनिखायनो नोंथांमोना जेन आंनि भिडिअखौ जेब्लायबो नायो बेखौनो आं गिबियावनो बयखौबो खावलायो आरो लोगोसे दिनैनि बे भिडिअआ इसे मोटिवेशनल लाइननि भिडिअ बेनिखायनो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि सायाव माबाफोर बुंनांगौ दंब्ला गाहायाव कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय आरो लोगोसे नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे आंनि बे चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दानिया फैदो भिडिअखौ एक्चुअली दिनैनि बे भिडिअआ जाबाय जोंनि बर' समाजनि सेंग्रा सिख्लाफोरा बेकार जानानै थानायनि सोमोन्दै सावरायनाय स' जोंनि बर' समाजाव सानफा एफा बे बेकारा जोंनियाव बांबोगासिनो दङ एक्चुअली बेकार माने मा बेकार माने बेखौनो बुजियो जे जाय खामानि दामानि मावा न'खराव उदाङै जनानै बिमा बिफानि सायाव जनानै जानाय फारसेथिं साख्रि बाख्रि गैया फारसेथिं जेबो खामानि मावनो रोङा फारसेथिं हालेवनो रोङा बेफोरबायदि सेंग्रा सिख्लाफोरखौ जों मा बेकार होननानै बुङो बे बेकारनि अनजिमाया जोंनि बर' समाजाव सानफा बांबोगासिनो दङ खिन्थु माबायदि बांदो बेखौ जों गिबियावनो सांग्रोनांगोन आंनि बादिब्ला बे बेकार बांनायनि सोमोन्दै नोंथांमोननो जेराव बे बुंनो सानदों जे जोंनि फार्स्ट बे बेकार जाहोनायनि जि थांखि बे बेकार जाहोनाया जोंनिया फार्स्टआव बिमा बिफायानो बेकार जाहैयो होननानै आं सानो मानो होनब्ला जेब्ला सासे फरायसाया स्कुलाव फरायनो थाङो बे जेब्ला स्टार्टिं जेब्ला फरायगोन LKG जेब्ला फरायगोन बे फरायनाय समावनो न'खरनि बिमा बिफाया बे गथ'खौ जेब्लाबो बोसोन होयो मा दे आबा नों फरायसालियाव थां आरो लोगोसे देरनानै साख्रि ला मोजां फरायनानै मोजां साख्रि ला बे साननायखौ सासे गथ'नि मेलेमाव सोनानै होयो जाय बे गथ'आ बे साख्रिखौ होसो फरायलांबाय थायो लास्टआव जुदि फरायनानै जुदि हाई सेकेन्डारि पास जाबाय डिग्री पास जाबाय इन्टारभिउ होबाय जुदि इन्टारभिउआव जुदि पास जायालासिनो जुदि फेल जानानै थालांबाय अब्ला मा जालाङो सासे गथ'आ बेकार जानानै थालाङो स' बेबायदिनो जोंनि गेजेराव बेकारा बांबोगासिनो दङ होननानै आं सानो गुबुना मा सानो मिथिया खिन्थु बे बेकारा माबोरै सोमजिखो बे न'खरनि बिमा बिफाया बे मोनसे थांखिखौ जोंहा सोना होदों मा थांखि जे सासे गथ'आ जेब्लाबो साख्रि लाथारनांगौ बे थांखिखौ सोनायनि थाखायनो जोंनि बे बर' समाजाव बर' सेंग्रा सिख्लाफोरनि बर' लाइमोनफोरनि समा ओरैनो बेकारै थांगासिनो दङ स' आंनि साननायखौ आं बुंबाय नोंथांमोना मा सानो आं मिथिला स' गाइस बेनिखायनो आं बेखौनो एक्चुअलि गोबाङानो साननो हागौ जे साख्रिनि थाखाय फरायाखैब्ला मानि थाखायथ' फरायदों बिदि सोंथिया गोबां सुबुंनियावनो जाखांबाय जानांगौ आरे भाइ साख्रिनि थाखायनोथ' दिनै नागिरै जोंनि बर' समाजाव बा गुबुन जोंनि बे आसामनि जिखिनि मानसिफोर बा गुबुन इन्डियानि मानसिफोर गोबां बेकार जानानै बेकार जानायखौ जों नुबोगासिनो दङ एक्चुअलि बुंनो थाङोब्ला साख्रिनि जि लामा बे साख्रिनि लामाया मोनसेल' लामायाव जोंनि गोबां सुबुंफोरा थाबायनो थाखाय नाजाबाय थायो जाय होंगो दोंगोनि गेजेरावनो सोरबाफोर गोलैलाङो सोरबाबा हानायफोरा सिगांथिं दावखोलाङो आरो बे गोलैनायफोरानो जोंनिया बांसिन बर'फोरनि गेजेरावनो जों नुनो मोनो बेनिखायनो नोंथाङा साख्रिनि थाखाय बारा सिन्था खालामनाङा साख्रिखौ नोंथाङा होसो नागिरनो थांनाङा जायनि जाहोनाव नोंथांमोना साख्रिखौ नागिरबाय थायोब्ला दिनैनि बर' समाजनि बेकार सेंग्रा बायदि नोंथाङा सिनायथि जानांगोन बेनो माने बे साख्रिखौल' नोंथांमोना मानो नागिरबाय थायो साख्रिखौ नागिरबाय थानाया जोंनि थाखाय जोबोद गोरोन्थि आरो नोंथाङा नोंथांनि लाइफखौनो जानानै लागोन दिनैनि समाजाव गोबां मेरला खामानि दङ जाय खामानिनि गेजेरजों जोंनि बर' समाजाव बा गुबुन समाजाव बा जोंनि गेजेराव लाख कोटि थाखा आरजिनो हानाय केपासिटि थायो बेनिखायनो नोंथांमोना गुबुन खामानिखौ मावनो थाखाय रेडि जानांगौ दा बिजनेस लाइननि बेलायावनो गोबां खामानि दङ जेरैबायदि जों बेंगलिफोरखौ नुनो मोनो बिसोर लामा बायदिसिना बिजनेस खालामनानै जानो हमो जेरैबायदि चाउमिन मम' बायदिफोर फाननानै बिसोर जायो खिन्थु जोंनि बर' समाजाव बेबायदि फाननाय मावनाय दांनाया जोबोद खम मानोना जोंनि बर' समाजनि सुबुंफोरा बेफोरखौ मावना जानो थाखाय जोबोद लाजियो बे लाजिनाय गिनायनि थाखायनो जोंनि बे बर' समाजाव बेकारनि अनजिमाया बांबोगासिनो
बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि लाजिनाय गिनायखौ गारनानै जेन गुबुन हारिफोरनि बादि फिसा फिनला खामानिखौ मावनो सोलोङो आरो जोंनि गेजेराव जोंनि बर' समाजाव जि बेखारनि अनजिमा बेखौ जों एसे खमायहोयो अब्लासो जोंनि बे बर'नि जि हारि जोंनि बर' हारिखौ जों दावगादों होननानै जों सानगोन मानोना खालि जोङो सोलोंथाइनि गेजेरजोंल' जों मोनसे हारिखौ दावगादों होननानै जोङो बुंनो हाया जोङो जेथिंबो बिथिङाव जेरैबायदि जों बिजनेस लाइनखि रांखान्थि बिथिङावबो जों जौगानांगोन अब्ला जों हारिखौ मोनसे हारिखौ जों जौगादों होननानै जों बुंनो हायो बेखिनिखौनो बुंबाय आरो लोगोसे गोरोन्थिया जाखागोन बेनिखायनो गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय सोरबा साननो हागौ जेन आंनि बे भिडिअनि गेजेरजों फरायनो होआखै होननानै सोलोंथाइ लानो होआखै होननानै सोलोंथाइ लाबा बेखार जायो होननानै बिदि साननो हागौ आं बेखौसो बुंदों जे खालि जोङो सोलोंथाइनि गेजेरजों जों मालाबाबो साख्रिखौ लानो हाया बा साख्रिनि गेजेरजोंल' जों माब्लाबाबो धोनि जानो हाया साख्रिनि गेजेरजोंल' जों धोनि जानो हाया बेखौ आं बुंनो सानदों माने गुबुन गोबां लाइन दं गोबां बिजनेस दं जाय गुबुन हारिफोरा मावबोगासिनो दङ बेंगलिफोरा बा गुबुन जातिफोरा मारवारिफोरा गुबुन बिजनेस खालामनानै जों बिसोर जागासिनो दङ स' बेफोरबायदि सिस्टेमैनो जोंनि गेजेरावबो साख्रिखौ नागिरै बेखार जायालासिनो जों बेफोर खामानियावबो एसे गोसो होयो अब्ला बेखौसो आं बुंनो सानदों स' गाइस बेखिनिखौनो बुंबाय आरो बेबायदिनो सानफ्रोमबो नोंथांमोननि सेराव नुजाफैबाय थागोन आरो लोगोसे बेबायदि मोनसे भिडिअ नोंथांमोननो आपल'ड होगोन बेखिनियानो दिनैनि बे भिडिअआ आरो लोगोसे नोंथाङा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो माबाफोर बुंनांगौ दंब्ला गाहायाव कमेन्ट खालामनानै बुं आरो लोगोसे नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर थेंक इउ